Hey guys, welcome back to our channel. दिनै जोङो माने बोथोराथ' माइ गायनायनि ना दा दिनैहाय जोङो फुहैजेनगोन आरो ना जोंनि आंनि ब्लगावहाय जेनेबा जों जास्ट खोथियाखौल' नायदोंमोन आरो माबायदि जेनेबा बिराद गाज्रि जानानै दंमोन जोंनि खोथियानि कन्डिशना ओमफ्राय दिनैहाय फुनाय दिन माने सिगांथार दिन आरो दा जोंना मादै मोना माखासे थांबाय ओमफ्राय जोङो नै बायदिसिना लानानै दं ओमफ्राय केटलि दा बेफोरखौ जोङो लानानै थांसिगोन ओमफ्राय दानिया मा होनो थुरो थांसै ना नङाबा रायजागोन जोङो लेट जाबा नै जोंहा दा ओंखारबाय थांगासिनो आखाया फारसे साहांखाबावबायसो आंना केटलि लानानै बेखौनो आंहा दहाय लानो नागिरलायदोंमोन केटलिखौ एफा गिदिरखौ ओमफ्राय आंहा बथल लाबाय एबार ओमफ्राय दा थुबथा थांसै दाख्लै खोथिया नायग्रोनायाव ओरैबायदि खस्थ' जादों लामाखौ नायनानै बेखायनो आंहा थखन लाखाबाय एबार लामायाव थुबथा थांसै Cokok, minggu tanung ha, kimnan buka. आंहा सिगांनि भिडिअ होनदोंमोन आरोना बैयो दुब्लिखौनो मिन्थिया होननानै मानो होनोबा सिगाङावहाय माने उन्दैमोनबो जाहैबाय 2012आवनो लास्ट गायदोंमोन आरो जोंहा न'आव बिनि उननिफ्राय आदि होदोंमोन आरोना होमबा जोंना नैबेयावसो गायोमोन आरो मोखाङाव ओमफ्राय दा बिनि थाखायनो माने बैयावहाय थांनाय जायामोन प्लास हे टाइमावहाय क्लासबो जानायमोन ना बिराद रेगुलार जायोमोन क्लासा जायनाखि आङो सिगांनि ब्लगाव खोन्थादोंमोनदां आं बाव हाबो बावबाय आं बाट आं इउ एन एकाडेमियाव हाबोमोन क'क्राझाराव थारमाने बेयावहायथ' बिराद स्ट्रिक्ट ना क्लासा रेगुलार जायो जाय हाबग्रा बे मिन्थिखागोन जाय नोंथांमोनहा नायो बिसोरो अब्ला बिनि थाखाय माबानाय जायामोन आरोना थांनाय जायामोन बिनि थाखायसो आं मिन्थियामोन आरो जायगायाव बबेयावहाय दा नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा दै नै फैगासिनो दासो मादैमोना माखासे आरो फैनो दंबावो नै आब'मोना थांग्रोबाय आंहा लास्ट जालांबाय थांसै आहाबो एबार बिथिंजाय नै माखासे फुगासिनो आंखौ लेंहरगासिनो नै थाङैनि रागा जोंबाय र' थांगासिनो बैहाय फुजेनबाय जोंखौ गारनानै हनै जा लेट सफैबाय दा रायजासिगोनसो थांग्रोबाय हनै आब'मोना सब समय लेट जालांबाय थायो मादैमोन आबैमोन आयंमोन फुजेनगासिनो ओमफ्राय आं रायज्लायनायखौ आस्ते रायज्लायबाय मानोना मिनिगोन ना आं माजों बिजाथि हारसिं बखिबोगासिनो दं होननानै नाहरजोबबावबाय बायनै जोंना आइया साहा लाबोगौ जोंनि थाखाय फुङाव माने मानसिफ्रा जानानै फैयाना फैयो थाबनो ओंखायनो साहा लाबोदोंमोन माबा मेथाइ लाबोदों नामा जाग्रा मा बुस्थु बे टर्च बेनि राक्सा सिन्थायनो आमेलाय फुनो रोङा बे मोजां जायो माबा मस्ला होनाया देलाय टर्च लाबोदोंथ' जाफै लाइनाव था होमबासो मोनजायो लाइनाव था फेमिलि टर्चआ गोथाव सानैसा लोङा मा लाइनाव थामारबाय नोङो जानो साहा लोंबाय नै ओमफ्राय जोंहा साहा लोङा माने आं लोङो लोंनाया ओमफ्राय आंहा गाइखेर साहासो लोंखायो ना
लाल साहासो लाबोदों आं लोंता बिदिखौ थ' गायफिनसै जोंहा फुफिनसै गायफिनसैसो होनलायलांबाय मा आं जाया हो आंबो दं आंबो बे थांनायखौसो खेबसे सानदों नै जोंना बिदाया खोथिया फुनाय सोलोंखुमागासिनो सिरि सिरिनो जों फुनो लाजियोनो माने गावहा रोङा नालाय दासो सोलोंहांदों बेखायनो सिरि सिरि बै खनायाव थांनानै आयंजों सोलोंखुमागासिनो नै ओमफ्राय आङो एसे खेबखुमा हरदोंमोन आरो बेखौनो गासिबो गुरुं माने आबरनानै नायै आयै थैदो नै फिनसेल' बोसोआखै फिननै खालायनांगौ आमा एफा गाहायाव खालायनो नाङा ओंखायनो गोजौ जायाखै नोंसोरो मिथिबाय आच्छा एसे गोजौआव खानांगौ नुवाखै मालायनिखौ बेबो नामा यस बे आंनि एसे गोजौआव खा गोजोआ बाराद्राय गाहायावबा एकदम बानग्राफ्रा बिदिखौ बाननो बायो मिथिबाय आच्छा नै नायफिन नायबाय थानो हाला नायबाय थानो टाइम गैला खाथि खाथियाव होनांगौ आखाखौ रोगानो बायो बिदिखौ मिथिबाय रायजाबाय माबा खानो रोङैनि रायजाबाय आखा खानो रोङैनि ओंखाम जाहैसै दा ओंखाम जाहैसै ओमफ्राय सान्दुंआ नै जा जाबोगौ जारलासो जासिगोन आखाबो खानो रोङैनि देन्जार दाव जाखाबावबायसो गुरै जादों जाहैदों जों खानाया औ दा जोंहा थांफिनगासिनो दङ फुंनि ओंखाम जाहैनोसै एबार गोलैनो नागिरबाय ब्लगिं हनै आयु नोंगौ गरमाव साथा लायाबा फुङावसो जि मोजांमोन बार खोलो खोलो थान्दानो ओमफ्राय दा आयौ जाला अखा हास्रोलायनायमोन दहायो दा हाव जाजोब्बाय बिनि सायाव फुनाय समाव साथा हमनायनि रायजालायबावोसो 2 hours later किटलिखौ माबायदि लादों नै सिबाय थिखोनो हायिनि ओमफ्राय बिदिनो गारलां दाहाय लांदां सहैदोब्रा ओजों दुब्लियाव सहैगौनो दा जोंहा थांफिनगासिनो दङ जाखांनानै ओमफ्राय जोंनि गस्लाखौ नायनानै दा मिनिदो रायजोफोर आइनिसो जलंगा गिदिर मिनिनासो थैगोन नायदाय जाबावला सान्दुं खामजोब्बाय अयथासार सान्दुं थिखोनो बाबाय लाबोदो आं थिखोनोसै अलसिया गालि अलसिया नङा माथो दहाय जोबजासिम सोर थिखोनानै लाङालै आंसो थिखोदों नों थिखोफादों नामा बथलानो आधा बथलल' इसोर साथा गंनै आधा बथल मोनसे दै ओमफ्राय बेखौनो बैयावहाय हालायबाय मोननै दाबनै जायगानि खोथिया ओमफ्राय आरो नै बहाय मेंबाय आद्रि आरो बे दंबावो जाहैदों नै साननैजों फोजोबनायनि खोथा हागोन ना हायाथाय सान्दुङा ओमफ्राय आयै होननो रोंला दे आब'ना ओरैबो सानैजों बिजोबखानाया मोखांफोरा अइलि जाजोब्बाय गोसोम दसे जिरायबाय जोङो मामा मा होनोमोनलाय
जेला हुआ टोस्ट जानांगौ नङाबा एकदम सान्दुं खामजोब्बाय जारलासो आंना फिउचार बिहाव बिखुनजोआ बिराद लाखि जागोन माइ फुनो गोरोंखा आं लाजिबाय आयै मा होनखोथाय जाम्बिलाखौ फसायखायो बिदि माइ फुनो रोंनायखायनो आदसा नंगौ मालायसो आं जेबो होनथ'ला बेयाव मानो मानो आंहा माथो होननो हाबावनांगौ दालाय खोथायानो गैया मोदानबाय बिराद बेखौ दिनै बे दब्लायसेखौ फुनो हाबानो दिनै थांसै ओमफ्य गाबोन फुफिनसै मुझे पता ही नहीं है कि मेरा बिहाव बिखुनजो कौन है इसलिए मैं बोल भी नहीं सकती अभी मैं कह सकती हूँ फसायोना फसाया सोरो आंना बिहाव बिखुनजो लाजिदो आं दानबाय फिसाखौ मानो बासिफायासै नोङो बे फिसाखौ मानो बासिफायासै बासिया इथिरे फुनो मोजांखा नै जोबखाबाय नै बिसिम आंहाबो जोब्बाय होनबालाय नै हबिसिम खालि बे खन्द'खौ माबानो जोब्बाय आं दाख्लैनो फुनानै दोनखादों बे खन्द'खौ नंगौ हांसोजों लोगो जाफानानै आंहाबो जोब्बाय होनबालाय हबिसिम मोनबानो नोंहा बे ओरै खेंग्रा थांनो मोनो ना सिदा थांनो दा सिदाबाबोथ' ना हबिसिमल' आंनाबो बेबो रोजासिना नोंनि नङा माथो खामानिया जोबथ'बाय आदै खयथा जाखोथाय कबिता मेबि 5:30 जाबायदां 5:30 जानो नों खोमादां जिखुनु साननैजोंनो फोजोबनांगौ होन्दोंमोन जोंना बाबाया ओमफ्राय खिन्थु हागोन ना हायाथाय मिथिला आखाया बुजोब्बाय आंना आं मोनसे साथा बावाबो आंना आयै जि बोरैबा नुखाबाय थ' दिनैनि जोंना भिडिअ'आ एसेनोसै बिराद मेंबायबो न'आव थांसै दुगैसै लोबैसै जोंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच लाभ इउ अल बाय बाय